हेलो लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअ आं बेखौनो खिन्थानो नागिरदों जे नोंथांनि गुगल एडसेन्सआव 2 स्टेपआ जुदि एरर जानानै दङब्ला बेखौ माबोरैहाय प्रब्लेमखौ सल्व खालामगोन। गोबांनावनो गोबां रोखोमनि 2 स्टेपआ एरर जायो। सोरनाबा एकाउन्ट क्लोज जायो, सोरनाबा कमिउनिटि गाइडलाइन्सनि थाखाय, सोरनाबा कपिराइट स्ट्राइकनि थाखाय मनेटाइज जाया। बेफोरबायदिनो 2 स्टेपआ माने गुगल एडसेन्सआ 2 स्टेपआ एरर जायो। अब्ला बे बिथाङा आंनो गासिबो एक्सेस होनायलाय बे बिथांनि चेनेलखौ आं चेक खालामनानै आङो प्रब्लेमखौ सल्व खालामनो नाजादों। बिथांनि 2 स्टेपआ एरर, मानि थाखाय एरर जादों बेयाव दङ 2 स्टेपआव set up Google AdSense, your associated AdSense account was closed, so we are unable to monetize your channel होनना बुंदों। नोंथांनि मनेटाइजआ क्लोज जाबाय, क्लोज खालामबाय। मानो होनब्ला नोंथाङा एक्जिस्टिं एकाउन्टनि थाखाय नोंथाङा बा नोंथाङा गुगल एडसेन्सआव माने गड़बड़ बायदिसिना माने भुल खालामनायनि थाखाय नोंथांनि बे माबाया गुगल एडसेन्सआ माने क्लोज जाबाय। अब्ला बेखौ जोङो माबोरैहाय सल्व खालामगोन बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां। अब्ला नोंथाङा हारसिंनो बेफोरबायदि प्रब्लेम इन फिउचार जायोब्ला आरो जायनाव बेफोरबायदि जानानै दङ नोंथाङा सल्व खालामनो हागोन। आं गुगल एडसेन्सनि सोमोन्दै बेफोरबायदि आं गोबां हेल्प खालामबोबाय, गोबां सल्व खालामबोबाय। सिगांनि भिडिअफ्रावबो आं खिन्थाबोगासिनो आरो दा नैबे गोदान केस मोनबावदों आङो, बेखौबो आं सल्व खालामनानै खिन्थागोन। आरो गाहायाव दङ क्रिएट अर लिंक एन एडसेन्स एकाउन्ट। अब्ला भिडिअखौ नायलांदो। भिडिअखौ मोजां मोनोबा बेखिनियावनो लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै ला, जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथाङा नायबाय थानो मोनगोन आरो नोंथांनि प्रब्लेमखौ माने सल्व खालामनो उनावबाबो सोरनिबा प्रब्लेम जादोंबा बेफोरखौ सल्व खालामनो थाखाय जाहाथे आंखौ खाबु मोनो। बिनि थाखाय आंखौ इन्स्टाग्रामाव फल' खालाम, बर' टेक्निकेल, बिनि उनाव फल' खालामनानै आंनो नोंथांनि प्रब्लेमखौ सल्व खालामनो थाखाय रिक्वेस्ट हरनो हागोन, मेसेज खालामहरनो हागोन बा DM खालामहरनो हागोन। अके, अब्ला नायलांदो। बिनि थाखाय मा खालामनांगोन जोङो, क्रिएट अर एन एडसेन्स एकाउन्ट बेयाव क्लिक खालामनायनि सिगां जोङो गोदान मोनसे फ्रेश गोदान मोनसे जिमेइल जोङो क्रिएट खालामनानै लाग्रोनांगोन। अके, फ्रेश जिमेइल। अब्ला जिमेइलखौ माबायदि क्रिएट खालामो नोंथाङाथ' मिथिखायो। मिथियाबा आं बेयाव खिन्थानि, बे भिडिअनि गेजेरजोंनो आं इमेइलखौ क्रिएट खालामना खिन्थानि। अब्ला जिमेइलनि एप्लिकेसनाव आं थांनि। अके, आं बेयाव जिमेइल अपेन खालामबाय। जायखिजाया जिमेइलखौनो आं बेयाव अपेन खालामबाय। ओमफ्राय बे जिमेइलनि लग'आव क्लिक खालामनानै बयनिख्रुइ गाहायाव नोंथाङा नुगोन एड एनादार एकाउन्ट। ठीक है, बे एड एनादार एकाउन्टआव क्लिक खालामबायथ'। ओमफ्राय बिनि उनाव गुगोलाव क्लिक खालामनांगोन। गुगोलाव क्लिक खालामनायनि उनाव अके, बिनि उनाव नोंथांनि स्क्रिन कड बिगोन, स्क्रिन पासवर्ड बेखौ होनांगोन। बिनि उनाव नोंथांनि मा खालामनांगोन, बेयाव गाहायाव क्रिएट एकाउन्ट। अके, गाहायाव, गोजौआव जेबो होनाङा, गाहायाव क्रिएट एकाउन्ट माने जों क्रिएट एकाउन्टसो क्रिएट खालामगोन दा, गोदान जिमेइल बानायगोन। अब्ला क्रिएट एकाउन्टआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बिनि उनाव फर माइ सेल्फआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेहाय फर माइ सेल्फआव क्लिक खालामबाय। ओमफ्राय बेयाव फार्स्ट नेम होनांगोन। ओमफ्राय बिनि उनाव इउजार नोंथांनि सार नेमखौ होनांगोन। अके, टाइटेलखौ। अब्ला फार्स्ट नेमखौ आं होनि, बिथांनिखौनो आं होनि। अके, अब्ला आङो बेयाव होनानै आङो बे इमेइलखौ क्रिएट खालामनोसै। अके, आं बेहाय लिरबाय, नामखौ आरो टाइटेलखौ लिरबाय। बिनि उनाव नोंथाङा मा खालामनांगोन, बेयाव नेक्स्टआव क्लिक खालामनांगोन। नेक्स्टआव क्लिक खालामनानै डेट अफ बार्थखौ होनांगोन। अके, डेट अफ बार्थआ बे नोंनि चइसनि खोथा, बाट 18 इयार्सनि एबभनिखौ होनांगोन आरोखि। फर एग्जाम्पल आं बेयाव डेट अफ बार्थखौबो होना होनोसै। अके, डेट अफ बार्थ होनानै आं बेयाव जेन्डारखौबो सेलेक्ट खालामना होबाय। बिनि उनाव आरो नेक्स्टआव क्लिक खालामबावनांगोन। बिनि उनाव मोननै अपसन फैदों, बबे मोनसेखौ दोनगोन नोंथाङा सेलेक्ट खालामनानै चुज खालामनानै होनांगोन बबे मोनसेखौ। अके, आरो नोंथाङा जुदि बिनिफ्राय होनो गोसो गैयाबाबो नैबे क्रिएट इउर ओन जिमेइल एड्रेस बेयाव खालामनानै नोंथांनि गोसो बायदि होनानै लानो हायो। अब्ला आङो बेयाव नैबे सेकेन्ड नाम्बारनि अपसनखौ आं क्लिक खालामबाय। अके, बेखौ आं खनसे स्क्रिनशट मारना दोननि। बिनि उनाव आङो नेक्स्टआव क्लिक खालामगोन। अके, नेक्स्टआव नोंथाङा क्लिक खालामबावदो। नेक्स्टआव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव पासवर्ड क्रिएट खालामनांगोन, स्ट्रं पासवर्ड होनांगोन। अके, आं बेयाव पासवर्डखौ क्रिएट खालामनि। अके, पासवर्डखौ आं क्रिएट खालामबाय। बिनि उनाव नेक्स्टआव खनसे क्लिक खालामबावनांगोन। अके, बेयाव नेक्स्टआव क्लिक खालामनानै येस आइ एम इनआव क्लिक खालामनांगोन। ओमफ्राय बेयाव नोंथांनि जिमेइला बेयाव जाबाय। बिनि उनाव बेयाव नेक्स्टआव खनसे क्लिक खालामबावनांगोन। क्लिक खालामखांनायनि उनाव गाहायाव आइ एग्रियाव टार्म्स एन्ड कन्डिशनफोर खालामदों, आइ एग्रियाव नोंथाङा खनसे क्लिक खालामबावदो। अके, क्लिक खालामबाय नालाय नोंथांनि जिमेइला बेहाय जाबाय। नोंथाङा बेयाव चेक खालामनो हायो नोंथांनि जिमेइलखौ। अके, बेयाव दङ, गाहायाव दङ। आं दानिसो जिमेइल क्रिएट खालामनाया बे गाहायाव फैबाय। अके, अब्ला दानिया मा खालामनांगोन, जिमेइलखौथ' नोंथाङा क्रिएट खालामखांबाय। एबारा नोंथाङा गुगल एडसेन्सआव नोंथांनि मनेटाइज सेक्सनाव फैफिनदो, नोंथांनि चेनेलनि मनेटाइज सेक्सनाव।
दानिया मनेटाइज सेक्सनाव आं फैबाय दानिया एबारसो नोंथाङा मा खालामनांगोन क्रिएट अर लिंक एन्ड एडसेन्स एकाउन्टआव नोंथाङा दासो क्लिक खालामनांगोन अब्ला आं बेयाव क्लिक खालामनोसै क्लिक खालामब्ला बेफोरबायदि फैबाय बिनि उनाव नोंथाङा प्रसिडआव क्लिक खालामनांगोन बे प्रसिडआव क्लिक खालामबाय प्रसिडआव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि जिथु चेनेलनि पासवर्डखौ होनांगोन जिथु नोंथांनि चेनेलनि इमेल गोदान दानि क्रिएट खालामखांनायखौ नङा दानिया नोंथाङा पासवर्ड होनानै नेक्स्ट खालामनानै मोनसे कड थांनायखौ जुदि बिथाङा भेरिफाइ खालामबाय अब्ला बिनि उनाव हारसिंनो अट'मेटिकलि बेफोरबायदि श' जाफैगोन दानिया नोंथाङा मा खालामनांगोन इयाव बुंदों स्टेप 2 इउ विल बि रिडाइरेक्ट टु एडसेन्स टु कमप्लिट दिस स्टेप अके दानिया नोंथाङा बेयाव मा खालामनांगोन सिलेक्ट नैबे एर'आव क्लिक खालामनांगोन बेयाव एर'आव क्लिक खालामनानै बेयाव बुंनांगोन बेयाव अपसन दङ येस आई हैव एन एक्जिस्टिं एकाउन्ट मोनसेया दं नो आई डोंट हैव एन एक्जिस्टिं एकाउन्ट अब्ला नोंथाङा मा खालामनांगोन जोंनाव पुराना एक्जिस्टिं एकाउन्टखौ जोङो क्ल'ज खालामबाय नालाय दा गोदान जिथु आं दानि फ्रेश जिमेल मोनसे खुलिदोंमोन ना बे जिमेलखौसो होगोन बिनि थाखायनो जों बेयाव नो आई डोंट हैव एन एक्जिस्टिं एकाउन्टआव क्लिक खालामनांगोन बेयाव क्लिक खालामबाय क्लिक खालामनानै बेखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि फैबाय दाना बेयाव नोंथाङा कन्टिनिउ क्लिक खालामनांगोन अके बे कन्टिनिउ आं क्लिक खालामबाय कन्टिनिउ क्लिक खालामखांनायनि उनाव दानि गोदान जिमेलजों नोंथाङा बेयाव लगइन जादो गोदान जिमेल फ्रेश जिमेल खुलिदोंमोन ना बे जिमेलखौ सिलेक्ट खालामनानै बेयाव होदो अके आं बेयाव सिलेक्ट खालामना होबाय बिनि उनाव डाइरेक्ट गुगल एडसेन्सआव फैबाय बियो अके गुगल एडसेन्सआव बेफोरबायदि जाबाय बे गुगल एडसेन्सआव फैनायनि उनाव नोंथाङा नुनो हागोन बेयाव नोंथांनि वेबसाइट दङ ओमफ्राय बेयाव बुंदों बेखौ नोंथाङा फिलआप खालामनांसिगोन दा अके बेखौ बोरै फिलआप खालामनो बेखौबो नायलांबाय थादो भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ बाट जोबोद इनफरमेटिभ आरो बे भिडिअखौ नोंथाङा जुदि स्किप खालामोब्ला नोंथाङा जेबो उनाव माने नोंथाङा गड़बड़ खालामनानै आरो नोंथाङा गोरोन्थि मावनानै लागोन बिनि थाखायनो भिडिअखौ मोजाङै ध्यानै नायलांबाय था बेयाव दं गेट मोर आउट अफ एडसेन्स होनदों ओमफ्राय येस सेन्ड मी कास्टमाइज हेल्प एन्ड पारफरमेन्स साजेसन्स अके जों दा बेखौ मा खालामनांगोन येस याव क्लिक खालामनांगोन ओमफ्राय दानाबा सेलेक्ट काउन्ट्रि होनदों बे काउन्ट्रिखौ बेयाव सेलेक्ट खालामदो इन्डिया हो अके बेयाव इन्डिया होबाय बिनि उनाव गाहायाव फैदो गाहायाव फैनानै नोंथाङा बेखौ रिड खालामनो हायो बाट आं बेखौ रिड खालामला बयनिख्रुइ गाहायाव फैनानै जोङो येस आई हैव रिड एन्ड एक्सेप्ट द एग्रीमेन्ट बेयाव क्लिक खालामदो बेयाव क्लिक खालामनानै क्रिएट एकाउन्ट फैबावगोन दा बे एबारसो नोंथाङा गुगल एडसेन्सखौ क्रिएट खालामनो हासिगोन नोंथांनि एड्रेस जिथु बेयाव क्रिएट एकाउन्टआव क्लिक खालामना होदो क्रिएट एकाउन्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो दानिया बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय लोगोफोर वाव स' इन्टारेस्टिं बेयाव कास्टमार इनफरमेसन एबा ना इनफरमेसन माने बेयाव एड्रेसखौ होजोबनांसिगोन आरो बेयाव एड्रेसखौ होनांसिगोन आरो मा एड्रेस बोरै बबेनि मा गामिनि बेयाव मा खालामदों नै एकाउन्ट बेखौ इन्डिभिजुवेल दोन ओमफ्राय नाम आरो एड्रेस नामाथ' फैखाबाय कनक बर' ओमफ्राय एड्रेस लाइन 1आव नोंथांनि गामिनि नाम पस्ट अफिस जिल्ला बेफोरखौ होनांगोन आरो एड्रेस लाइनाव 2 बेफोर डिस्ट्रिक्ट एड्रेस लाइन 2आव नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होदो ओमफ्राय ब्रेकेटआव बोरै होनांगौ आं खिन्थालांबाय थागोन ओमफ्राय एड्रेस लाइन 2 दङ ओमफ्राय सिटि होनांगोन ओमफ्राय बेयाव पस्ट कड होनांगोन पिन कड ओमफ्राय स्टेट ओमफ्राय नोंथांनि बे फन नाम्बार अपसनेल बे गोजौआवनो होखानाय दं नालाय जि गुगल एडसेन्स पिना मोनफैब्लाथाय नोंथांखौ फन खालामगोन पस्टमेना केरियरा अब्ला नोंथांनिसिम गुगल पिना मोनफैनो जोबोद सहस जागोन अब्ला बे एड्रेसखौ बोरै फिलआप खालामनांगौ नोंथाङा मिथिखागोन अके बे एड्रेसखौ आं सिगाङाव फिलआप खालामग्रोनि बिनि उनाव नेक्स्ट प्रसेस आं खिन्थालांगासिनो लोगोफोर आं बेयाव एड्रेसखौ गासिबो फिलआप खालामजोब्बाय आं बेयाव गामिनि नाम पस्ट अफिस आरो डिस्ट्रिक्ट आरो फन नाम्बार आसाम सिटि टाउन होबाय ओमफ्राय पिन कड होबाय अके बिनि उनाव नोंथाङा मा खालामनांगोन बेहाय साबमिटआव क्लिक खालामनांगोन बेहाय साबमिटआव आं क्लिक खालामना होनोसै अके 1 2 3 गो दानिया साबमिटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि फन नाम्बाराव जिखुनु बेयाव कड मोनसे मोनगोन बे कडखौ नोंथाङा बेयाव टाइप होनांगोन अब्ला आङो बेयाव फन नाम्बार होनोसै जिखुनु फन नाम्बाराव मोनसे कड थांगोन बे कडखौ नोंथाङा बेयाव होनांगोन आरोखि अके अब्ला भेरिफिकेसन कड होनना बुङो बेखौ बे भेरिफिकेसन कडखौ बेयाव होग्रोनोसै बिनि उनाव सेन्ड खालामना होनांगोन अब्ला भेरिफिकेसन कडखौ आङो सेन्ड खालामग्रोनि बेयाव फन नाम्बारल' होबा जाया काउन्ट्रि कड होनांगोन +91 अके जोंनि बे काउन्ट्रि कड आसामनि इन्डियानि अब्ला जोङो बेखौ काउन्ट्रि कड होनानै जों सेन्ड खालामनांगोन टेक्स्ट मेसेजाव ब्लु टिक होनानै सेन्ड खालामनाय लोगो लोगो बेयाव मोनसे भेरिफिकेसन कड थांगोन बारा गोबाव खालामनाङा थाबैनो बे कडखौ थाब होनांगौ बेयाव अके आं बेयाव कडखौ होबाय बिनि उनाव साबमिट क्लिक खालामनांगोन साबमिटआव आं क्लिक खालामबाय अके साबमिटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेखौ रिडाइरेक्ट जानो हो रिडाइरेक्टिं टु इउटिउब होनना बुंदों बेखौ रिडाइरेक्ट जानो हो जेबो खालामनाङा बे अट'मेटिकलि रिडाइरेक्ट जाहैगोन अके अब्ला बियो
बेयो रिभिउ थांगासिनो रिडाइरेक्ट जानो थाखाय अके बेखौ हारसिंनो रिडाइरेक्ट जानो हो जेबो बेयाव क्लिक खालामनाङा सेर जेबो खालामनाङा ओके दानिया नोंथाङा बेयाव इरर नुदोंमोन ना क्रिएट अर एन एडसेन्स एकाउन्ट एबारना चेन्ज जाबाय नोंथाङा नुनो हागोन नै लोगो लोगोनो स्टेप 2 आ इन प्रोग्रेस जाबाय लोगोफोर वाव कंग्रेचुलेशन्स बिथांनिसिम बिथांना जोबोद खाफाला मोजां खनसेयावनो जाबाय आरो बेफोरबायदि माने आङो बिथांखौ बेफोरबायदि हेल्प खालामनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों दा स्टेप 2 आ इन प्रोग्रेसआव दङ बियो साननैसोनि उनाव अके बा साननैसो खैदिन लायो बियो दान जानो थाखाय स्टेप 2 आ दान जानो थाखाय बे दा इन प्रोग्रेस माने रिभिउआव थांदों रिभिउनिफ्राय बियो दान जानानै फैफिनगोन बिनि उनाव बिथांनि स्टेप 3 आ रिभिउआव दंगासिनो जोबोद मोजां दा बिथांना स्टेप 2 आ इन प्रोग्रेसआव दङ जोबोद मोजां बिथांनि गुगल एडसेन्सआ क्रिएट जाबाय सिगांनि क्लोज एकाउन्टआ बियो रिमुभ जानानै दा गोदान क्रिएट खालामबाय अके बेफोरबायदि प्रब्लेमखौ सल्भ खालामनानै होनो मोननानै आंबो जोबोद गोजोननाय मोनदों बिनि उनाव मा खालामनांगोन नोंथाङा गुगोलाव फैनानै गुगोल क्रोमआव फैनानै नोंथांनि बे गोदान जिमेइलजों लगइन जानानै बेयाव लगइन जानानै नोंथाङा मा खालामनांगोन गुगोल एडसेन्सजों लगइन जानांगोन गुगोल एडसेन्स टाइप खालामनानै बे इमेलजों लगइन जानांगोन लगइन जानानै नोंथाङा गुगोल एडसेन्सआ बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन बिनि उनाव नोंथाङा बेयाव गासिबो डिटेल्सआ नोंथांनिया फैजोबगोन बिनि उनाव कन्टिनिउ क्लिक खालामनांगोन खनसे कन्टिनिउ क्लिक खालामनानै बेयाव इउर साइट होनना बुंदों बेयाव आइ डोन्ट हेभ ए साइट जोंना एड मडजों नङा जोङो एडसेन्सनि थ्रुसो खामायगोन बिनि थाखायनो बे जोंना साइट गैया ओमफ्राय बेयो फार्स्टनि अप्सनाव येस सेन्ड मी कास्टमाइज हेल्प एन्ड पारफरमेन्स साजेसन्स बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा स्टार्ट इउजिं एडसेन्स बेयाव क्लिक खालामनांगोन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनि एडसेन्सआ बेफोरबायदि अपेन जायो बेखिनियावनो भिडिअखौ माबायदि मोनदों भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो बुंखाबाय आं सिगाङावनो मा खालामनांगौ मा खालामनाङा अके अब्ला भिडिअ बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार आरो लोगोफोर इन्स्टाग्रामाव फल' खालामनानै नोंथांनि प्रब्लेमखौबो आंनो जनायहर बाय